गाइस नै जोङो दा एसे ओंखारबोदो सानडेनि नैथिं नयन ब्र दोङो नोंथांमोना नायनो हागोन नयन ब्रनि सेक्सि बिट्सखौ नै एग्जस्ट होना पुरा मडिफिकेसन खालामना लादो। हेल' गाइस गासैनिसिमबो गुड इभिनिं। दिनैनि ब्लगा मा जायो बोरै थाङो मिथिला दा सानडेनि एसे ओंखारबोदो आंबो थ' गिबियावनो आंनि गिबि ब्लगाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। दा नैथिं आंनि बाइकआ दोङो दिनै नयन ब्रनि बाइकखौनो सलायनोसै बोरै जालाङो ब्लगखौ जुदि नोंथांमोना इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय था। नयन ब्र मा होनो नाय गासिबो ब्लगखौ दिनै हिट जागोन ब्लगा नायबाय था। नै एग्जस्टनि साउन्डआ पुरा गोमखाबजोबगोन दिनै। दा तामुलपुराव थांग्रोना लानि इयावबो आरो लोगोफोर नेगासिनो दङ एसे बुरजायानो जागोन दिनै राइडार्सफोरा। आंसो लेट जादों इसोरो माने बेलासिसो थांगोन होनना खोन्थादोंमोन ओमफ्राय अकस्मात बिसोरो कल खालामना होबाय तारातारि ओंखारनानै फैखाबाय दिनै। एग्जस्टआ बायनोलै मोनसे एग्जस्ट थानाय बाइकखौ सलायना हिट नाङो गोसोफोरानो बोरैबा जालांजोबो। अके नोंथांमोनानो लकेसनखौ नायदो बेयावनो पुरा नेजोबना दङ इसोरो। फायलाय ब्लगाव लानि नोंखौ थांसैबा थौ सानदेआव बिदिसो ओंखारनांगोन होनदो सानदेआव बिदिसो ओंखारबाय थानांगोन होनदोलै जमानो। दा गाइस गासिखौबो लोगो मोनजोब्बाय आरो मा लकेसनाव थांगोन बेबो डिसाइड जाबाय। जोङो दा ग्रासलेण्डआव थांनो नागिरदों। दा खै गंसे बाइक जादो मोनथिला आंबो दायो जा थांनानै साननानै नायनांगोन र'। सोब साउन्डफोरा सोरबा एग्जस्ट होनाय सोरबा एग्जस्टखौ हाफ्लुंनाय बिराद गाहाम नांदो। दा दिनै फार्स्ट टाइम आङो इसोरजों ओंखारदो आरो पुरा जस दा इसोरो गावबा गावनि मेनटेनखौ लाखिना सलायबानो जाबाय। ओरैनोथ' गोबां एक्सिडेन्ट केस जागासिनो गारिफोराबो अभार जालांबायना माला मा जायो जेबो हमनो हाया। ओंखायनो गासैबो जेमान हायो गावनि सेफटिखौ मेनटेन खालामबानो जाबाय। मजा बिट्रि गंसेल' दोङो दिनै। नोंथांमोना नायनो हागोन नै दा जोङो साहा बागान गेजेर थांगासिनो। नैबे सोब नाग्रिजुलि गोलैयानो खोमा साहा बागान गेजेर थांगासिनो। पुरा हिट लकेसनानो इखिनिया साया साइडथिं साहा बागान। दा नै मेन लामाखौ लाफैफिनबाय जोङो। नैखिनि लकेसनाबो बरिया जायो फट' सट' खेबना थांनो थाखाय।
बे साननैसो आङो इउटुबाव रेगुलार जानो थाखाय बिदिनो ओंखारबाय थादों नङाबाथाय इउटुबाबो रेगुलार कन्टेन्ट लाबनो हायाबाथाय एसे डाउन थायो नोंथांमोनाबो एसे सापर्ट होबाय था आरो थाब थाबनो 20K खालामना हो एसे प्लेनिं लागासिनो आङो आंनि बाइकखौबो मडिफिकेसन धामाका खालामनो लोगोफोरनो नोंथांमोना दा नायनो हागोन आइलेण्ड मोनफैबाय आइलेण्ड बेफोरबायसा जग्राखौ दिनैसो नुदों दे आङो फैनायानो जायाखैमोन इ लाइन जा बेयाव फैनानै बरिया थाफैनो हागोन दाबादि गरम बोथोराव नै कापोल दंफायोआनो एसे मोजां जासिनबाय आइलेण्डआ सिगांनिसाय बिदि जग्रा तग्रा बानायना होबायना दा एक्जस्ट होजोबनाय थाबाथाय मानसिफोरनिफ्राय तामाम रिएक्सन मोनो बाइकफोरखौ साउन्डआ डाइरेक्ट खोमायाव हाबखायोना ओमफ्राय गाइस नोंथांमोना किउएनि भिडिअबो लाबोनो होदो आं लाबगोन किउएनि भिडिअखौ एसे नेबाव वेट खालामबानो जाबाय आं आरो साबस्क्राइबबो एसे 20K जाजानायखौ लुगैदों दा नोंथांमोना बोरै सापर्ट होयो मा खालामो थाबनो खालामना हो गाइस जोङो दा नै बेयाव लाखिथ'दोंमोन दसे रेस्ट लादोंमोन नै दखानाव माबा माबि बायदोंमोन जाग्रा थौग्रो पुरा मजा जागासिनो इन्जय लायै थांगासिनो गाइस सानदेआव बिदि एसे ओंखारनानै माइन्डफोरखौ रिलेक्स खालामनो मोनबा सान्थि मोनलायो एमटिआ इनो मोजां मोनसे साउन्डआल' ओंखारबाय हागोन ओमफ्राय बाइकआ बारा खारबाङाना दा नै दिनैसो V4 सलायनो मोनदो दे आंनि भ्लगाव माने दिनैसो V4 सलायनाय नुगोन एसे लाखिथ'दोंमोन इयाव माने सानैसो लोगोआ थाबोदोंमोन ओजा गारिया मोनसे प्रब्लेम जाना होदों माने दाना नै स्टार्ट सुइचआ इयावसो माथो दा नै गाइस बेहाय हाबनो थाखाय गेट पास लानांगोन ग्रासलेण्डआव गेट पासआव गंसे बाइकआव 100 लाखिदों खोमा ओमफ्राय जों आरो बुरजाद्राय फैबायना बाइकफोरा एसे खम खालामनानै हाबबाय मजा बरिया नायदो नै भिउखौ गाइस वा दिनै सानडेखाय मानसि जाबाय थायोआनो दे ग्रासलेण्डआव सानडेबाबो जिबाबो फैखायोआनो दाना एसे मिथिजानायबो जाबायना जायगाया बा
पुरा जस गासिबो ब्रमोना सानदे फानदे गाइस दा जोङो नै बाइकखौ इयाव लाइन आप खालामबाय जोङो लकेसनाव मोनफैनानै एसे रेस्ट लानोसै नयन बोरै जसफोरा मजा ना राइडनि मजाया इफोरसो kolma tuh kunci barangnya udah kurma. मोजां नांदो बारनायखौ नोंसोरनिखौ बहुत मोजां नांदो दे मोजाङै कौन है ये लोग कहां से आते हैं दा नै ब्र'दो चेलेन्ज जागासिनो माने बुहुत हायोमोनलै ब्र बरिया बरिया तुमसे ना हो पाएगा लोगोफोर नोंथांमोना दा ग्रासलेन्डखौ एसे नायनानै लादो एसे मोनाबायबो जोङो माने दहाय पार्किं खालामनानै एसे थाबायबायबो फट' सट' लागासिनो इथिंबो दा हिमुदो नै इथिं ब्र' सासेदो रिल्स बानायगासिनो दा नै ग्रासलेन्डआ बेफोरबायदि जाना दङ गाइस सबबो जोंनि दैदेन भाइखौ सबबो सापर्ट खालाम सबबो लाइक आरो कमेन्ट खालाम बाथ्रायैनो जों जेसां हायो सब जों आरो माने पुरा माने निउ भिडिअ जों जेसां हायो जोंबो दैदेन भाइखौ जोंबो हेल्प खालामगोन बाथ्रायैनो सबबो माने भिडिअ नायबा साबस्क्राइब खालामथार दा नै गाइस ओरैबायदि बाथ्राया माने सिंगल राइड फैबा जेरै दा जोङो जमा फैदो बिदिबा बांसिन साबसिन मोजां नुयो माने भिडिअफोराव हारसिं राइड खालामबा बारा इन्जयबो मोना ओमफ्राय जमा फैबाथाय एसे भिडिअआबो धामाका जायो इथिं दा नै हिमुफोरखौ जाय सिनाय मोना नोंथांमोना इन्सटाग्रामाव फल' खालामनो हागोन दा नैबे जाबाय लिजेन्डनि बाइक लिजेन्ड नैबे नै लिजेन्डआ दा 390 ओरैबायदि टप जागासिनो दा गाइस नोंथांमोना ग्रासलेन्डआव फैनो सानगासिनो दंबा नोंथांमोनाबो फैनो हागोन इन्जय खालामफैनो हागोन नोंथांमोना जि ग्रासलेन्डनि खाथियावनो मोनसे दैमा दङ बेयाव फैयोबाथाय फैना दुगैफैनो हागोन बरियानो नैबे बरिया दुगैबाय बिराद दुगैबाय इयो दा मोखांखौ मोखां देखाया दा आङो लाजि साइस गैया जायगाया बिराद मोजां ग्रासलेन्डआ नोंथांमोना फैनानै बेरायफैनो हागोन इथिं पाहार नुहुरो भुटान पाहार नंगौ बहुत मोजां बहुत ब्र'खौबो नायनै बेग जाम्बारग्रा ब्र'आ बेनोमोन दा गाइस जोङो नैबे ग्रासलेन्डनिफ्राय थांसै मोनाबायानो इथिं ब्र' मोनाबो दा गोजाननिफ्राय फैदो दा इसोरबो थांनांगो ओमफ्राय नै नयन ब्र'आ दा मा बुङो बोरै जाखो माने दिनैनि राइडआ दिनैनि ब्लगा नोंथांमोना नायबाथाय मिथिगोन माबोरै जाखो लास्टाव नुनो मोनगोन नङा होमबा दा जेरैबायदि जोङो राइड खालामदोंमोन दा मोजाङैनो दोङो दा इन्जयबो लाबाय बुहुत इन्जय खालामबाय ओमफ्राय गोदान ब्र' लोगो मोनदो बुहुत गाहाम नांबाय दिनै गाइस तामुलपुर मोनफैबाय जोङो ओमफ्राय नैयाव माबा माबि जाना लानायदो जोङो गासिबो ब्र'मोना न'बो थांजोबसिगोन दा
मिथिला दिनैनि ब्लगा बोरै जाखो होमबा ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन गासैबो कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय